बिदाया आंनो गिफ्ट होलांदों नै आरोना नै गासैयाव डिटेल्स दंजोबो आरोना नै बेखौ खेवना नायनोसै आं र' दा बिदा होलांनाय आङो खेवना नायनोसै आङो जा मोजां जा थेंक इउ बिदा होलांदों बिदाया थांबायना ओमफ्राय आं खेवना नायनोसै आरोना खुसीलाई के भन्छ इङ्ग्लिसबाट आं खुलिनोसै हाबा क्लासिकआव बिसिनो नायनोसै आङो माबायदि मोजाङाथ' मोजां ओरैबायदि मोजां मोनो आङो फलथावा नायनायाव मोजां मोनथारनो दा खेवना नायबाय आरोना नैबे चार्जार नामाथाय मिथिला आङो चार्जारखौ ओमफ्राय आं दाबो नायथ'वाखै नै बख'जोब्बाय आङो जा मोजांखा आं जा मोजां मोनदों नोंथांमोना माबोरै मोनो कमेन्ट सेक्सनाव खोथा हरबानो जाबाय ओमफ्राय नै बियो मिलायाखैसो नाथ'बावनांगौ आं हायाखै नै दा मोजां नारसोफिननायसै आं गानबाय जा मोजांखा गानबाय आङो आदाया इउकेआव थांफिनबाय नालाय ओमफ्राय नै आङो गिफ्ट होलांदों बेखौहाय आंना गुस्थिया गावसोरबाय जा मोजांखा आंना मुजाया बयबार दस्रा चेन्ज खालामबाय थानांगौ माने नै गुसु गानो बेसे गुसु गानाय आंना मुजाया आं ओजोंनिफ्राय 6था लाबोखादों 6थाया जोबजोब्बाय ओमफ्राय नै दायो नैबे गोदान मोनसेखौसो गाननांगौ जादों ओमफ्राय एसे बेरायहैनोसै हौरै नै गानबाय आङो गुसुनो माबा खालामदोंथायनो र' फुनदोंमोन दा गगायानो दाबोनो हामला आङो हालासो बेसे गुंग्रेस फुबाय थागोन दे आं जा मोजांखा ना नों कुकु cutie आखाइखौ हमथाबाय थाबायनो जानो जाव सेसखा जागौ फुटखा टाटा बाय बाय माने आङो माने बै हाजोआव माने न' फुराना दं आरोना न' फुरानायखौहाय नायथांनो नागिरदों माने हाजोआव ओमफ्राय नै बै हाजोजोंनो आरोना गामियाव आरो गामिथ' होनजालाय बेखौ जायखिया न'थि दङ माने न' फुराना दङ बेखौ बेयाव थांनो नागिरदों नायनो नागिरदों ओमफ्राय आंजों लोगोसे नोंथांमोनाबा फैफादो आरो दा बिदा लांनाया ओरैबायदि मोजां मोनदों आङो जा मोजां मोनो आङो माब्लाबाबो बेबायदि दामनि गानफेराखैमोन आरोना जोङो दा अट'जों फैबाय आरोना अट'जों माने बारा गोजान नंखाया नालाय ओमफ्राय अट'जों फैबाय बारा बेसेबां लायो 20 थाखा ना बेसेबांल' लायो आरो ओमफ्राय जोङो दा थांगासिनो दङ आरो बेफोरनो टाउना नेपालनिया ओमफ्राय आं बारा देखायजोबनो हायाखै माने आं बारा भिडिअ लाखाया नालाय जा एसे लायो बेखौ देखायो आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो न' आं बारा मोजां माने
गोजान मोजां जायगायाव बेरायनो हायाखैबाबो जा एसे बेरायनो हादों बेयावनो आं देखायबाय नोंथांमोननो। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो स्किप खालामालासिनो। ओमफ्राय आंनि माने नेपालनिफ्राय फैनायाथ' आं गोबावानो जाबाय। हाजोआव ब्लगा फैदोंनो मेरला दंबावो बेयावनो आंना ओमफ्राय बेरायनायनि सावगारिल'खौ मेरला बारा ब्लग मोजां दङ नुवा ओमफ्राय आं होजोबनो हायाखै माने इदिट खालामनो रानसावथार नोगोद बादों आं माने इदिटखौ खालामनो नोगोद ट्रेन बायो आं गाखोनायाव माने फैखादों बिदिनो रिल्स भिडिअ बायदिसिनाखौसो आं इदिट खालामबाय थायो ब्लगफोरखौ बारा इदिट खालामा आरो। ओमफ्राय नै दा जों मोनफैबाय बे गामियावनो आरोना गामिथ' नङा बेजों गोरान थांबा टाउन मोनो आरो। ओमफ्राय हाजोआवसो ओमफ्राय हाजोआव बेयाव माने गोदान नैबे जायगाया हाजो माने गोदान गोजौआव गाखोफैदोंनो न' मा होनांगौ बिदि हादान हाबनाय बायदि आरोना। ओमफ्राय जोङो नैबे हाजोजों जा माने गोजौ बारस'बाय आरो माने हौरै लामाजों आयौ थाङोबा माने हाजोजों गिदिं गिदा थाङोबा ना माने जा बावसिन गोजौ लायो फैबाय आरो माने भारायाबो माबा 100 लायो खर' न'सिम जागोन मोननोनो। ओमफ्राय ओरै गाखोबा एसे थाबैनो सहैयोबो आरोना माने बारस'नाय जायो आरो हाजोजों। ओमफ्राय माने खस्थ'बाबो माने गोजौजों बारस'यो आरो। ओमफ्राय भिडिअ खेबनो हानाय नङा फ्राय बिदि गाखोनायाव एफा गोजौ गाखोबायना जों बथल लाबोफादों जोङो दै बथल लाबोफादों जा गोजौआव मोननाय गोजौखा मेङो जा गोजौखा आयु इदियाव दैलाङा रोगानांगौबा थैगोन हां सयथिबा आयु लामायानो गैया। ओमफ्राय नै हाजोआव जा गोजौ मोनफैबाय जोङो ओमफ्राय थाबायनो हाया दै लोंनाङो बेबायदि आरोना। ओमफ्राय बे न'आवहाय जोङो माने अमा फारामसो आरोना माने गामियावथ' रावबो थाग्रा गैयाना गासिबो आदामोना साख्रि मावो ओमफ्राय रावबो न' नेग्रा गैया। ओमफ्राय बेखायनो जों माने अमा फाराम दङ आरोना अमा फाराम बिदिनो संख्रि खालामो। जानोसै ओमफ्राय दा अमा फारामानो गैथ'आ आरो। ओमफ्राय मानसिबो गैला नालाय माने नेग्रा रावबो गैया बेखायनो अमायाबो गैला दाना। ओमफ्राय न'आव दङ ओजों टाउनाव दङ माब्रै दङ गिदिर गिदिर अमा माब्रै दङ। ओमफ्राय दा बेवहाय ओरैनो माने न'थि मालाबा नायखावफैयो आरो बिदिनो न'खौहाय माने हा बायना दोननायनि आरो। ओमफ्राय न' सिगांनि न'मोन ओमफ्राय दा न'आ फिसा बे फिसा सिगांनि नुदों न'आ गैला बुफायजोब्बाय। ओमफ्राय मानसि थाया नालाय बेखायनो बुफायजोब्बाय। ओमफ्राय बुफायजोबनायखायनो दा मा होनो बिदिनो फिसा बिदिनो माब्लाबा माने बिदिनो ओंखाम संना जाफैनो थाखाय बिदि न' फिसा बायनानै दोनो आरो माने माबा मा होनो अमा नेग्रा मानसि माने थानो थाखाय बे हाजोआवहाय न' फिसा लुनानै दोनफैदों आरो। ओमफ्राय नै दा दारान टाउनावहाय आं खनसे शपिं खालामो माबादोंमोन आरो। ओमफ्राय आं लाजियो जा मानसि मोजां लोगो मोनोना मालाय बेखायनो आं भिडिअ खालामा लाजियो बेखायनो थाखुमायो आङो। ओमफ्राय जोङो आंबो जानो होनायखाय जानो लुबैबाय आरो। ओमफ्राय बैयो दारानि क्लक टावार नोंथांमोना इउटुबाव गुगोलफ्राव सार्च खालामबानो मोनखागोन। फुङावहायनो आपेल ओमफ्राय थाइसे जानोसै आंना सानफ्रामबो फुङाव आपेल जायो आङो गोरलैल' होनाय आपेलाबो हाजोखौ जा मोजां नुदों रियेलाव जा मोजां नुदों ओमफ्राय मबाइलाव बारा मोजां नुवाखै जानोसै आं दा नै गोदै सानाबो जाखाया आङो ओरै जाखाया बिदि जानासो मोजां मोनो आङो हानानै जाबा गोथाव मोनो। हारसिंसो नुबाय हारसिं बेरायो आङो नेपालबाबो